जिउ खहा आरो गोबां सुबुंनि धोन सम्पथिफोरा गोबां सिलिंखार जालांदों। मख'नो गोनांदि बे बांग्रि मावनायनि जाहोनाव माखासे बिल्डिंफोरा बायफ्लेलांदोंमोन आरो गोबां मुवा बेसादफोरा खहा जादों। बेजों लोगोसे मोब्लिब गोहोआबो बन्द जादोंमोन। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ खहाजों लोगोसे गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना सुलुङा फोरमायदों। नंगौ, थांनाय हरनि 7:30 रिंगासोआव 6.9 मेगनेटिउड गोहोनि बांग्रि मावनाया फिलिपिन्सखौ सोमावग्लुंदों। फिलिपिन्सआव 6.9 मेगनेटिउड गोहोनि बांग्रि मावनायजों सा 60 सुबुंफोरनि जिउ खहा। नंगौ, फिलिपिन्सआव थांनाय मैया 6.9 मेगनेटिउड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि फैदोंमोन, जाय बांग्रिजों गोबां सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि धोन सम्पथिफोरा गोबां सिलिंखार जालांदों। मख'नो गोनांदि बे बांग्रि मावनायनि जाहोनाव माखासे बिल्डिंफोरा बायफ्लेलांदोंमोन आरो गोबां मुवा बेसादफोरा खहा जादों। बेजों लोगोसे मोब्लिब गोहोआबो बन्द जादोंमोन। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ खहाजों लोगोसे गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना सुलुङा फोरमायदों। नंगौ, थांनाय हरनि 7:30 रिंगासोआव 6.9 मेगनेटिउड गोहोनि बांग्रि मावनाया फिलिपिन्सखौ सोमावग्लुंदों। फिलिपिन्सआव 6.9 मेगनेटिउड गोहोनि बांग्रि मावनायजों सा 60 सुबुंफोरनि जिउ खहा। नंगौ, फिलिपिन्सआव थांनाय मैया 6.9 मेगनेटिउड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि फैदोंमोन, जाय बांग्रिजों गोबां सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि धोन सम्पथिफोरा गोबां सिलिंखार जालांदों। मख'नो गोनांदि बे बांग्रि मावनायनि जाहोनाव माखासे बिल्डिंफोरा बायफ्लेलांदोंमोन आरो गोबां मुवा बेसादफोरा खहा जादों। बेजों लोगोसे मोब्लिब गोहोआबो बन्द जादोंमोन। बे गिख्रंथाव बांग्रि मावनायनि जाहोनाव सुबुंफोरनि जिउ खहाजों लोगोसे गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना सुलुङा फोरमायदों। नंगौ, थांनाय हरनि 7:30 रिंगासोआव 6.9 मेगनेटिउड गोहोनि बांग्रि मावनाया फिलिपिन्सखौ सोमावग्लुंदों।